खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै बहा थांनो नागिरदों, मा खालामहैनो नागिरदों नायलांबाय थादो। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। दायो बिश्वकर्मा फुजा नायनानै फैबाय आरो जों न'आव सफैबाय। राजाखौ बिफाया लाखिदोंमोन आरोना, ओमफ्राय राजाखौ बिफाया लादोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ लाफानो मोनासै। दा लाबोफाबाय आरो आं नै दायो मिथा पान जानोसै। बा Suami berubah. Baiknya udah nonton video ini.